Salah mabat tambah lu dah kamu benar itu. Nah tambah lu. Injeksi dah, ni sekarang kita dah apa? Nằm luôn bảo bắt ra. Cái gì này? Năm số đấy chưa? Năm số đấy nữa. Năm số đấy nữa. Không nghe được một lần. Là bác cái này. Nah ini di nama aja ni. Lu saya lang kurang. Mereka ini menejak kan? Kamar. Angin udah kena, makan lagu. Coba. Mam lagi. Ma. Oh ini kan ya. Tahun berapa? No. Ya pergi. Pergi pergi. Jalan. Ya. Coleman खालामब्ला दोलाय लोगोफोर दसे दानसे लाइभ होबायलै सेंग्राफोर दसे साइनाव दामनायनि खोनादों दा हाबायावसो दङ होखावबाय जानाया दिनै दामाखाल' दा भिडिअ लाबोनि आं सोरनि हाबा मा होगासिनो दंखायो ओरै साइनाव दे कमेन्ट खालाम लोगोफोर एसे बेयावनो दामखावखादों जालाबाय दा नोंसोरबो सेंग्राफोर कमेन्ट खालामदो दे लोगोफोर नायदोंल' अयथासार गोबां दङ नायदोंल' ने कमेन्ट खालामदो Jasmine Narzari hai dene hai Jasmine Narzari hai komen kalam gaसिनो दे दाम एसे फरायनि कमेन्ट दे लोगोफोर हाबायावसो दङ दै खोरोमदाव नार्जारि खोरोमदाव बसुमतारी नार्जारिसो लायलांबाय हेल' आफा हेल' एभ्रिवान बहाय दङ नमिता बर' हाय नमिता बर' हाय Hello bro. Ma, Dubai. Halo. Hello bro. Hello guys, फंबायफोर दङ गोबाङैनो Sapakarat bro. Sapakarat bro. दंजोबो नै Nice day bro. हेलौ नुनो मोनाखै नामा उनाव कमेन्ट Jeli. अफिसियेल ल'से न'आवनो दं नामा जामायनोलै एकदम फानि भिडिअ अके 117 जन दं लागाव कमेन्ट खालाम दाफाथाब दाहायनो लांगोन हिन्जाव गोदानखौ उदालगुरियाव न'आवनो हाबा होना हरदों हिन्जाव गोदानखौ ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखादों हाबाया दा आङो भिडिअ लाबोगोन 7थायाव दे रेडि जानानै था 7थायाव नुगोन
हेलौ सार नायदोंबो जानो हागौ हिमांशु बेग हिमांशु बेग हा दसे थानायसै आरोना लोगोफोर 15 मिनिटसो लाइभआवहाय ओमफ्राय मा जादों आदा माबा जादोंलै हाबा जादों नमिथा माने जोंनि गामि साखाथियावनो आरोना माने हाबा होना हरबाय न'आवनो ओमफ्राय उदालगुरियाव लांगोन आरो नालाय दा उदालगुरियाव लांगोन आरो हिनजाव गोदानखौ दा बेलासिबा लांगोन मथा मथि गामि न'आवनो हाबा होनानै हरबाय दा बोरैबाबा थांफागोन आं उदालगुरियाव उदालगुरि अबाव माबा 1 नं नलबारियाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट 1 नं नलबारियाव ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों हाबाया दा आं साथायाव लाबोगोन भिडिअ दे ओमफ्राय नमिता बर' मा होनदों आंबो बिनिनो उदालगुरिनिसो ने सिस्टार थेंक इउ 1 नं नलबारियाव फै गाबोन हाबा मथा मथि दिनै हिनजाव गोदाननि न'आवहाय हाबा होबाय ओमफ्राय गाबोन होजोंहाय हौवा गोदाननि होबावगोन आरोना 1 नं नलबारियाव आरो दा भिडिअ होगोन आं हौवा गोदानखौ सिनायै जाखानो हागौ होनदां कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय मा होनदों बिरेश बसुमतारी बबे जायगायाव हाबायालाय बाबु माबायावहाय नर्थ गान्दाबिलाव खासिबारिबो होनो नर्थ गान्दाबिलबो होनो आरोना मोननै ने फंबायमोन आसलिया नर्थ गान्दाबिलनो ओमफ्राय नखलिया मा होननांगौ जाखो खासियाबारि आरोना खासिबारि दे कमेन्ट खालाम लोगोफोर दाफादाबनो गावलायनोसै आंनि नै लाइफआव दं दा गावलायनाय आंबो र' गावलायनो थांजोब्बाय सेंग्राफ्रा जारलालै आंबो दा गावलायगोन दसे थानानै होगोन गावलायनाया ओमफ्राय सोगोम ब्रह्मनोलै बहा दं नोलै आं हाबायाव दङलै ब्रादार माने जोंनि गामि साखाथियावनो जोंनि मेदाम आरोना जोंखौ फोरोंबोनाय मेदाम बिलाइस्रिनि अनसुलि फिसाजोनि नामाबो अनसुलिखा ओमफ्राय माने हाबा होना हरबाय आरो न'आवनो ओमफ्राय उदालगुरियाव मोनलांबाय गाबोन होजोंहाय जाहोगोन पार्टि जाहोगोन ओमफ्राय हाबाया बेयावनो खालामबाय आरो ओमफ्राय माबाया मा होनोमोनलाय हाबाया बेयाव होबाय गाबोन होजों पार्टि जाहोगोन आरो ओमफ्राय MDM इउटुबार होनदों हेल' सार बहा दङ आङो हाबायाव दङ हाबायाव नै हनै नाहरबानो जाबाय बेयावनो जादों ओमफ्राय दा मोजाङैनो भिडिअ हगारखागोन आङो दा नायबानो नुगोन आरो दाहाय 7थायाव हगारगोन आङो हिनजाव गोदाना माबायदि हौवा गोदाना माबायदि हाबाया माबायदि जालांदों निस्सय नुजोबगोन दे बरिया जादों आरो हाबाया रेपे बेम दामगासिनो आरो दामफानोसो लुबैलायलाङो दा बोरैबाबा दामफागोन आं दसे दिया जागोन दे अके MT नंगौ ना आदा अके हाबालै हाबा ब्रादार ओरैबायदि इन्टारेस्ट जागासिनो हाबाया नय मिनिट जाजेनबाय लाइभआव थानाया थाबाय थागोन आं एसे गोबावैनो मथा मथि 15 मिनिटसो थागोन आरो दासो फैदों सुजेन दैमारि होनदों ब्रादारखौ हाबायावल' नुयो औलै माथो खालामनायरा हाबायावबो थायो जेरावबो थायोलै मथा मथि आं दा
न'आवनो एसे बेस्थ'थ' आंना ब्रादार आं आउटफ्राव बेरायथ'नाय जायाखै ओमफ्राय इम्परटेन्ट भिडिअखौबो बारा लाबोथ'नाय जाखायाखै नोंथांमोनानो मिथिखायो चेनेलावहाय मा फैयो मा फैया भिडिअखौहाय जायफ्रा नायो बिसोरनो मिथिखायो मानो होनना बुङोब्ला गामिनि हाबा ना खाथियावनो ओमफ्राय फैबाय जेला ओमफ्राय माखासे न'खरनि माबाफ्राबो खालामजानो लुबैयो जेनेबा देनां नायनोहाय हिस्ट'रिफोर बायदि बा मेम'रि बायदि फैनायजों लोगोसे खालामबाय भिडिअ दोननोबो एसे ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर माला गाबोनलाय हाथाय दिनसो ना दिनथो हाबा सोरबा सोरबा इनभाइट खालामगासिनो दंख' फाथाबारियावहाय आंखौ दाखालिबो लिंहरदों आंखौहाय माबा खेबनो भिडिअ खालामनो बुंबाय थादोंमोन जायखिजाया जा लोगोफोर नेक्स्ट आङो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आं माने न'आव बेस्थ' जागासिनो दङ दासान्दि बे हिसाबैनो आङो नोंथांमोनजों मोजां भिडिअ लाबोनो हायाखै आरोना अन्नानै रावबो गाज्रि मोननांथ'नाङा टाइम एडजास्ट जाब्लानो आङो नोंथांमोनजों भिडिअ लाबोगोन मोजांनो अजय रानि ओमफ्राय हाय होनदों नै ओमफ्राय सबा 8849 हाय होनदों हेल' शोभा मा होनदों हमको सपोर्ट कीजिए प्लीज अच्छा ज़रूर कोई बात नहीं है हाँ ठीक है कोई बात नहीं है ब्रदर सपोर्ट मिलेगा थोड़ा बाद में ठीक है आप कहाँ से ब्रदर कहाँ से हो फिर कमेंट कीजिए mana ya kule naik kule ma kule naik kule ma se komen खालाम दे लोगोफोर दाबो फैया न'आव र'लै दा थांनाय दा दानसे थानानै थांनाय र' ओरैनो जिरायगासिनो दं नै जों ज'नो होनलाय बाबुमोनबो दं बाबुनि हिमामोनजोंसो जिरायदों आं दा थांनाय र' ओमफ्राय राजा बर' अरे भैया कैसे हो कैसे हो अच्छा है क्या नहीं क्या है ठीक है भैया ठीक है खबर बढ़िया है कोई बात नहीं है सब ठीक है ओमफ्राय रिंकी गयारि होनदों गामि थावबो नामा आदा हाबाया बै माबायावसो नै बे माबानि ब्रादार रिंखांनि बिनानावखौ हाबा हरदों बे मेदाम बिलाइस्रिया खैला मैलानि बड' मिडियामा बिनि फिसाजोखौ हाबा हरदोंना दिनैहाय उदालगुरि माबानो एक नं मा होनखोमलाय साल मा नामा नलबारि एक नं नलबारिनिनो हौवा गोदाना दा न'आव हाबा होबाय ओमफ्राय दा बेलासि लांसिगोन आरो हिन्जाव गोदानखौ ओमफ्राय गाबोन ओजोंहाय हौवा गोदाननि न'आव जाहैयो जाहैदों दा बेयावनो दंफैयो आङो दे खालामदो दे हाबायानो दिनै दाबथाम दङ बैयावहाय मिस्किरावबो दाबनै दङनो ओमफ्राय नैबेयाव दाबसे दाबथाम बा दाबसे अबावहाय होनखो दे कमेन्ट खालामदो सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आरो गोदान टाइम वेस्ट जायोना
समायसि आं गेलेनोसै हाबाया गामियाव नङा जाहैबाय मोनसेबा मा सासिबारियावसो जाहैबाय नर्थ गान्दाबिल सिजन खनसे गेलेखानांगौ बेयाव नुवाखैनो नों अन खालामना दोननो गेलेनाया ल'कआवसो खालामना दोनदों आं ओंखायनो बेखौनो फिसाजोंसो बे नङाब्रा लिमिट गाबोन 5:30निफ्राय नोंहा बेनो जालाबायनांगौ जाखो मा फानबाय लिमिट खालामाब्रा गभर्नमेन्टआ बांद्राय गेलेनो मानसिफ्रा फाग्ला फाग्लि जाबाय नालाय मा लांखावनो बेनो जादों माथो बे गेमा फैफिननायनिया माया पाबजि ए 6 घन्टाल' गेलेनो मोनसै ना 6 घन्टाल' गेलेनो मोनसै टाइम बायदि 6 घन्टालानो लिमिट 6 घन्टानि उनाव गेलेनो मोनले नों दस्रा आइडि दंना गेलेदो ए थिगानो जादों बांद्राय एक्टिभिटि जानानै थायोना मानसिया गेलेनायाव बोजों फरायनाय बोजों मानाय जेबो गैया जायो दा बे हिसाबैनो खालामना होनाया मोजां जादों आंबा फ्रि फायारालाय फायाराबो लिमिट दंसै खोमालै फायारखौबो लिमिट खालाम फायारालाय माथो मेसेजखौलाय दानफिनखो दा जावाखैना बिदिनो जादोंमोन दा मा फायारा दा सिगाङावथ' गेलेदों पाबजि नावबा सिखोना अननो सोरबा लालाबो नायदोंमोनलै बानायनो ओमफ्राय लोगोफोर दसे लाइभआव थाबाय मा रायज्लायबावनाय ने लोगोफोर ओरैनो जेबोथ' इनफर्म माबा गैखाया इम्परटेन्ट गैखाया ओरैनो जास्ट दसेल' थानायनि नालाय दा लाइभखौ दोननोसै नामा बेदो नायजालायलै मोखांफ्रा नायो इन्टारनेसनेलाव हाबैनो सेस जाजोब्बाय गैला सेसखौसै बेद' माथो साबाल'सै थांजोब्बाय ओंखाम जानो थांजोब्बाय ना माथो आदा हरजोंनो गोजौआवहाय थिङानो होआखै नामा न'आवलाय गथ'आ हाबा जाफैदों जोङो चिराङावहाय नर्थ गान्दाबिलाव हाबा जादों नालाय ओमफ्राय गाबोन उदालगुरि थांसिगोन बे हिनजाव गोदाना बेयावनो गाबोन आरो दाहाय थाङोनो है गाबोनसो थांगोन दा नङालै दा थाङोनो ए दा थाङोनो दा थाबैनो बा खर'आव मैया ओंखारनाया दरखङा थां नांदों आंनिया सुटि नोगोर बुलायना दङ गैया गोबावसै एबारावहाय खानायफ्रा लावजोब्बाय नै सिनजानो मोनाखै खानाया गोबावसै आं आदा अर्जुननि न' गोदानखौ नायनोसैलै सुजेन दैमारि आंहा खैला मैलायाव थांनो गोनां दङ आंबो ब्रादारखौ लोगो मोनगोन बे हाबायाव आंनि खाथियावनो नाम्बार 1 नलबारि दाइफुं अके आसा ओमफ्राय जिखिया जा आं सहैगोन ना आं सहैनाय नंलादां ब्रादारमोन हाबायावहाय दहायथ' सोरबा कमेन्ट हरदों एसे आवगोलावबो माने उदालगुरि बे खाथिनिनो हाबा जानाय खाथिनिनो आं सहैनाय नङा माने जास्ट बियो जोंनि खाथियावनो आरोना हिन्जाव गोदानखौ जोंनि खाथिनिफ्राय मोनलांबाय नायनो हागोन बिराद मोजां हिन्जाव गोदाना दा नेक्स्ट भिडिअ होगोन आं 7थायाव ओमफ्राय उदालगुरिनिफ्रायबो दायलादों ओरैबायदि मोजां गथ'आ बा खिन्थु आकास पाताल गाहाय गोजौ जाबाय आरो माने जार्सि मिथुनजों डिसिजों बायदि जाबाय आरो हौवा गोदाना एसे जौसिन आरो एसे मोजाङैनो जौसिन ओमफ्राय एमडि इउटुबार सार नोंनि रावखौ गोदै खोनाथारो औलै ब्रादार बिदिनोसै माने जोंना नारजि जायाबाबो ओरैनो गोदै जायो आरोना समावहाय गोदैयाथ' अबाव गोदै अबावबो थारमाने जास्ट ओरैनो आरोना फिसा ओमफ्राय नारजि जाबा बे गारामाया एसे साबसिन रिमोनो आरोना नारजि जायोब्ला नारजि अमा बेदर जायोब्ला एसे लिमोनो ओमफ्राय साइदआव गोसा सारना ओरैबायदि गय साइख्लुमावसो दङ जोङो ओमफ्राय अमा बेदरजों जाबाय दहाय फुङाव ओमफ्राय दा
दाउ बेदरजों जानानै फैबावबाय आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन दसे गोदानाव फैदोंबा आरोना ओमफ्राय एमडि इउटुबार आं सारनि भिडिअखौ नायबाय थायो अके थेंक इउ ब्रादार आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थेंक इउ स' माच दे गोजोननाय जासिहरनाय थाबाय आंनिफ्राय ओमफ्राय जोंना सासे ब्रादारनि न' गोदान लुदों आरोना ओमफ्राय बेखौनो एसे लाइभनि गेजेरजों नायनो नागिरगासिनो आङो मानो होनबा फैयाना आं बिसिनाव फैबाय थानाय जाया नै गोदान लुदों बिथाङा ब्रादार अर्जुन बे माबायावनो हाबायावनो अमा गोदादों बियो ओमफ्राय एसे हाबनानै देखायनोसै आङो नै बेबायदि खालामदों आरोना ओमफ्राय जिथुनाखि सापागुरि टु ओरैहाय मालिबिथा फैबाय थानाय आसामाला लामाया नै बिथिंजाय फैबाय आरोना नै बेजोंनो फैबाय अ माथो बेखौहाय बन्द'सो होदों माने गोजौआवहाय जेबो होथ'वाखै आरोना नै बेबायदि बानायबाय रुम मोननै बानायबाय मोजाङानो बानायदों ओमफ्राय कमेन्ट खालामग्राफ्रा कमेन्ट खालामनो हागोन जि बरिया लुबायथ' आरोना न'खौ जाबायानो नै माने गोजौआव माबाल' होनो नांसै नै बिदि न'आ बरिया लुबाय ने ओमफ्राय लोगोफोर दे कमेन्ट खालामनो हागोन अके सार होनदों नै अके ब्रादार एमडिएम इउटुबार मोजां खबर सबर आं न'आव नायबाय न'आवखौ नायबाय आं मोजां जाबाय ने औ मोजां जाबायथ' न'आ ओमफ्राय लोगोफोरजोंबो थांनोसै दे दारुबे थांनोसै लोगोफोर थांसै दा लोगोफोरजोंबो न'आव थांनोसै आरोना जोंनि लामाखौ नायदो एसे लकेसनफ्राखौहाय आं देखायलांनोसै इन्डिया ब्रादारजों आंजों गाखोबाय नै आसामाला लामाया बोरै फैदों नायदो दे आं देखायलांनोसै सापागुरि टु मालिबिथा भुटान बर्डार फैबाय थानाय आसामाला जोबोर गिदिर लामा फैबाय बियो बोरैजों खारदों गामिजों आं देखायनि नै ओरैसो फैदों आरोना गामि गेजेरजों फैनाय लामा बियो ओरैसो फैखादों नायबानो जाबाय नयजन दं थाबायबोबाय दे नै बेयावहाय दालां बानायनो थांगासिनो दं नै गिदिर नुदोंना नै मेसिनजों खुरगासिनो नै बेयावहाय दालां बानायबाय ओरैहाय सिद्दा बानायदों आरोना नै माने बारस'लाबायदों आरोना थबसा बारस'दों नै ओरैहाय नै हाबा जानो फैलादों नै ओरैहाय सिद्दा बारस'नाय जासिगोन आरो नै ग्रां लागावगासिनो नै नायदो नै मेसिना नै बरिं खालामगासिनो बेयावहाय माने ब्रिज जागोन आरोना ब्रिज बेयाव दै दं नालाय दैज्लांबा बिराद गिदिर जायो नै बे दैया नै खुरगासिनो ओमफ्राय ओरै नै मबाइल टावार फैला मैला ओरैजाय दावखोलांनांगौ आरो नै बिथिंजाय ओइलाय लामाया हनै बेनो लामाया लाइभ होनोसै नों मेसिनाव दा बिदि आरोखि नै बिराद मोजांथार मा होमब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नामा बाय थ'सै दे बे माथो गोदानल' फैदावोथै जारलालै दोनथ'नोसै दे बाय थ'सै